गोसोनि बाथ्राफोरखौ नोंनि सिगाङाव बुंना लानो गिखांनाय मोनो आङो फोरमायनो हाया माथो माब्ला बुंना लागोन माब्ला बुंनो हागोन मिथिया आङो दाबो बुंना लानो हाया सानो आङो नोंखौ गावनि खालामनो नाथाय गैया दाबो खालामनो हाया माब्ला बुंना लागोन माब्ला बुंनो हागोन मिथिया आङो दाबो बुंना लानो हाया सानो आङो नोंखौ गावनि खालामनो नाथाय गैया दाबो खालामनो हाया गोसो आंनि फाग्ला जायो नांगौआनो खालि नोंखौल' बेबि फै नों आंनि बे गोसो गोरबोआव नों गैयाबोला थांना थानो हाया वाट्सएपआव शाउट आउट होबाबायो आङो नोंखौ मोनगौबा नाथाय नोङो मानो इसेबो बुजिया नोङो आंनि वाट्सएपआव शाउट आउट होनाय रावफोरखौ नोङो मानो इसेबो हमदां हाया फै नों आंनि बिखायाव माब्ला बुंना लागोन माब्ला बुंनो हागोन मिथिया आङो दाबो बुंना लानो हाया सानो आङो नोंखौ गावनि खालामनो नाथाय गैया दाबो खालामनो हाया माब्ला बुंना लागोन माब्ला बुंनो हागोन मिथिया आङो दाबो बुंना लानो हाया सानो आङो नोंखौ गावनि खालामनो नाथाय गैया दाबो खालामनो हाया बुंना लानो सानो नाथाय बुंनो हाया आङो नोंखौ बेनिखायनो वाट्सएपआव स्टेटास दोनना बुङो आङो #for you होनना बुङो नोंखौ बेबि माबो सना नांगौआनो नोंखौल' नांगौ नोंनो आंनि फार्स्ट लाभ नोंनो आंनि लास्ट लाभ नाङा लाया आङो नोंनि अनगा गुबुन रावखौबो नोंखौ मोनाबोला आङो हारसिङैनो थागोन आङो अराय सम हारसिङैनो जालांगोन